Hai लोगोफोर जालि बैसागु गोदान बोथोरनि गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय दायो जोङो ओंखारलांनोसै मोसानो बेनिखायनो माने नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनाय मोसायै मोसायै दिनै बैसागुनि 4 तारिख मोनबाय दा जोङो मोसानो ओंखारदों फैदो बिदिब्ला नायलांदो लिटिनला गोजाजों गामियाव नायलाय आंल' गेदेर फिसाफोरनि गेजेराव आंनो बिमा मा रावबो गैया गेदेर गाज्रि दामोन नोंथांमोना बिदिनो जोंना बैसागुआव गामियावहाय ज' जाजायै मोसालायो नै जोंना बेसेबा गोजानावसो दामो खामखौनो ओंखायनो गोमनायखौनो खोनायाखै Singer
सिंगारानो लयला लास जाबाय bilig-bilig mapel. फोरमायलायनि रंजायै मोसायै गोसोनि दुखु दाहाफोरखौ फोरमायलायनि हाय लोगोफोर फोरमायलायनि हाय लोगोफोर हाय लोगोफोर बै नुनाय हाजोआव गांगामाला दोनथि मैगं खानो थांनि हाय लोगोफोर खानो थांनि ada